DSM이 서마 저리 너 DSM이 서마 저리 너 DSM 롱랩 DSM 롱랩 DSM 롱랩 DSMनि जे आन्दोलन मचिनि संविधाननि अधिकारनि बागै आन्दोलन एवं स्ट्राइक खालायनानै हरताल खालायनानै बन्द खालायनानै मचिनि संविधाननि अधिकार DSF kaisa register organization student organization एवं नॉर्थ ईस्ट नि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन नेसुनि बो मेंबर DSF प्रेस मीट खाइसाका तिनी 28 तारिख रोमान स्क्रिप्ट न कक बरक बाय सैनानि बागै दाबि तिसावै हरताल खालायनाय होनै तिनी पुलिस जेबाबे व्यवहार खालायका आगरतलाबो वाक टक आइके जेबाबे सप्रेतलांका मनो आं सेलेंगो एवं प्रोटेस्ट खायो आबोनि बागै न तंगै माया आंबो तिप्रासा TSF no support खायनान बागा आंबो एक जरा खायसा TSF खायफैका TSF खालायमां no नेता सोरंगै न जों तिनि MLM गैमांखा ननितारियां तिनि MLM गैमांखा जों TSF no पगैमाया TSF खायसा कोसाम अर्गानाइजेशन नॉर्थ ईस्ट बिरो लमति हाय खायसा कोसाम अर्गानाइजेशन तिनि बरगर सातुं मानजागाखौ तामनि बागै तिप्रासानि मानि कक न kaham kai seinani bagai जों मोबाइल टाइप खायगाय चिनि कक बरक रोमान स्क्रिप्ट खायगाय जों काम कम्पोज खायमानो कम्पिउटार काम कम्पोज खायमानो किन्तु जों देवनागरी अक्षर बाय बांला अक्षर बाय जों खालायमैया आबोनि बागै न मानथाय किन्तु तिनि अशोक बरक छात्र रंनो तामनि बागै लामा नखरिका म गभर्नमेन्टनि कायसा बोल सिद्धान्तनि बागैसै रोमान स्क्रिप्ट न बसिना हारकाय तिनी मुसक बरक लामा नखनो नंगा जों विधानसभा बा कक्तिसाका विधानसभा बा जों सभा खालायसा अ रोमान स्क्रिप्टनि बागै नांखाय थैरिनाय नांखाय जों याखारिया रोमान तिनी अर जे नुकमा खाजे बरि बर तिनी अ जागा पुलिस बाय बा मुंको बाय फाइमानि तिनी अनेक मुंको अंखा आमन तिथाम सर अम ब्लाइके न खानां माने कक आं आगरतलानि न ब्लाइके मकलनि मुक्ति खालानि पेज अब सिकां फेसबुक अमदि खायमैया अमचिनि राइट अर का बुखा रांचें सेम कम खम खायमैया पुलिस र अमनि प्रतिबादे न जों नखरि फाय तेव फायने चिनि एमएलए र जों कक सालायका चिनि एमएलए र फायतंग नकटा वानादि बुबाग्राब सापोर्ट तंग आन्दोलन रोमान स्क्रिप्टनि आन्दोलन जों जत्तन अर बाक्सा कायै सभा खालायनाय